खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 एप्रिल बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। नखरनि माबेबा जेंनाखौ लानानै हारसिङैनो दुखु जागोन। दुखु दाहानि गेजेरजोंनो समखौ बारहोनांगोन। वृष राशि। बेफार फालांगिनि फारसे मोजां सान। जायखिजाया फालांगियावनो मुलाम्फा जानो हागोन। नखराव दोहोन सोरजिगोन। मिथुन राशि। गोसोआव साननाय थांखिफोरा जाफुंसारगोन। थांखि जाफुंसारनायाव गावखौनो देरहासारनाय मोनगोन। साख्रि बाख्रि मोननो हागौ। कर्कट राशि। समाजनि थाखाय गोसोआव मोजां साननाय फैगोन। गुबुन गाज्रि खामानिफोरखौ निन्दा होगोन। गाज्रिनि फारसे सांग्रां जागोन। सिंह राशि। नखराव दोहोन सम्पति खहा जागोन। खहा जानायखौ गावनो गाव मिथिस्लाबनाय नङा। मोजां बेसाद खहा जानायाव दुखु जागोन। कन्या राशि। मोजां सम। जेरावबो दावगानो हागोन। सोलोंथाइ लानायाव मोजांसिन सम जागोन। गोसोनि साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। तुला राशि। हरखाब माबा मोनसे मोनफुंगोन। थांखि जाफुंसारगोन। लटारिफोर लायोब्ला खाफाल जुफिनायनि मिजिं दं। वृश्चिक राशि। गोसोनि सैथो बाथ्राखौ फोरमायनाय नङा। गावनि दाय मावफ्लांनायखौ सिमान लानाय नङा। साननायफोरा आलादा जागोन। धनु राशि। सांग्रां जा। नखराव हरखाब खैफोद फैनो हागौ। दिनै नोंथाङा बायजोआव ओंखारनायनि सिगां गोबां सानग्रोनाया मोजां। मकर राशि। गोसोआव जेबो गाज्रि साननाय फैनाय नङा। मोजां खामानि मावनानै गावखौनो गोथार मोनगोन। सैथोजों आगान सुरगोन। कुम्भ राशि। मोनसे खामानिखौनो मावबाय थानो बागोन। गोजाम बेसादफोरखौ नायनो बागोन। गोसोआव जेब्लाबो गोदान साननाय फैगोन। मीन राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय मोजां सान। नाजाथाबनाय खामानियाव मोजां फिथाइ मोनगोन। गोसोआव दिनै रंजाखांनाय फैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बडलेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।